खुलुमबाय लोगोफोर मोनसे गिख्रांथाव जाथाय आरो बा लाजिनांथाव जाथाय नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन। सुस्मिता नार्जारी सिस्टारा आंनो भिडिअखौ शेयार खालामहरदों। जोंनि गामियाव ओरैबायदि जाथाय जादों जाहाथे नोंसोरनि गामि खाथिथिं बेफोरबायदि देखायोब्ला बेफोरबायदि जाथाया जाया जाथों होननानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होननानै आंनो शेयार खालामहरदों। दा आं होनो सानबाय सुस्मिता सिस्टारा बुंनाय बायदिब्ला बिसोरनि गामियाव पर्दा देखायदोंमोननो फिल्म। दा गोदान बर'नि गोदान फिल्म फैदों जोंहा बा जांख्रिथायनि थैसामल' नङा गोबां फिल्म फैदों। दुर्गा फुजा, राज फुजा, लोखि फुजा, बाथौ फुजा बेफोरबायदि देखायनोथ' जोङो नायखायो प्रत्येक बोसोरै दुर्गा फुजाफोराव नङा होनब्ला लोगोफोर। दा थिग बायदिनो मोनसे गामिखौथ' नोंथांमोना मिथिखागोन, भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायग्रोना लाबानो जाबाय, अब्लासो बुजि मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायना ला। दा बे गामियाव माने पर्दा देखायदोंमोन आरो ना। पर्दा देखायनायाव फिल्म नायनो थांबाय रायजोफोरा 100 करि टिकेटनो। 100 करि टिकेट लानायाबोथ' धेमालि नङा नालाय, मानसिया 100 फैसा खामायनायाबो धेमालि नङा। 300 फैसा खामायनो गोनांबा हाजिरा मावनांगौ सानसेया, नङा होनबा लोगोफोर। 24नो 12 घन्टा माबा मावनो गोनां जायो आरो ना। बेफोरबायदिनो 24खौनो हमना ला, सोरबा 24 घन्टाबो मावो, सोरबा 12 घन्टाबो मावो। सानसेयाबाथ' 24खौनो हमना ला आरो बेफोरबायदि। दा थिग बेफोरबायदिनो पर्दा देखायनायाव बा फिल्म देखायनायाव साउन्डआ मिलायाखैनो आरो ना, साउन्ड फैयाखैनो। ससे देखायबायनो फिल्मखौ जांख्रिथायनि थैसाम 2, माने जांख्रिथायनि थैसाममोन फिल्मा। बे फिल्मखौ लानानै गोबां दावराव जादों। फिल्मालाय मोजां जादोंमोन ससेखिनियाव, नाथाय देखायग्राफोरा मानो मोजां थिग खालामनो रोङाखै। 100 फैसाखौ लानो रोंदोंबा बेफोरबायदि बक्सनि माइकफोरखौ मानो मोजां थिग खालामनो रोङाखै होननानै माने गुरलाय गुजाय बुदलाय बुसि माने पर्दा सरदा बिसिजोबदो, पेन्देल सेन्देल जोबफायजोबदो, बेफोरबायदि गोबां दावराव जादों आरो ना। दा जोबोद लाजिनांथाव खोथा। मोनसे मोजां जानाय मुभियाव बेफोरबायदि दावराव दावसि जायोब्लाथ' जानाय नङा। नेक्स्ट टाइमाव बे फिल्मखौ लाबोनानै गिफिनगोन जोङो। सिगाङो बेफोरबायदि फिल्मखौ लाबोनानै जोङो बुख्रुम बुसि सेर तेर सेफायजोबजानाय जाबाय। जोङो नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि फिल्म लाबोनाय जानाय नंला होननानै बिसोरो मोनसे आघात नांनानै थागोन। दा जोबोद लासिसिंनि खोथा। आंनि बायदिब्ला बेफोरबायदि बुदलायनो नाङामोन, बेफोरबायदि सेर तेर जोख्रुबलायनो दरकार गैयामोन। खेबसेयाव निमाहा होजायो बा बक्सफोरखौ मोजां नायनो बेसे थिग खालामनो। नोंथाङा दिनै जुदि नायनो मोनाखैब्ला 100 नि टिकेट दानदोंब्ला नोंथाङा गाबोन नायब्लानो जाबाय। बै देखायग्राफोरखौ एसे फाहामनो हो, बक्सफोरखौ बा पर्दाफोरखौनो थिग खालामनो हो। बेफोरबायदि बुदलाय खुदलायदों जाया बर'फोर, बेफोरबायदि बुदलाय खुदलायदों जाया। बिसोरबो माने देखायनो होननासो लाबोदो, रायजो राजाफोरखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो होननासो लाबोदो। बे नोंथांमोननि 100खौ जानानैथ' बिसोरो पांगा बाजि खालामनो फैयाखैना। बेनिखायनो आं बुंदो नोंसिनि बुदलायनाया जायासै, रायजो राजाफोर बुदलायनाया जायासै आरो ना। बुदलाय खुदलाय खालामनो नाङामोन। बेफोरबायदि पर्दा जोसिदोबा सेरतेर सेफायदोबा बिसोर डाबल खरसा जाबाय। नोंसोरना 100 थाखा करि थांदोंब्ला बिसोरनिया डाबल खरसा जाबाय। आं बुंबा गाज्रि मोननो हागौ, नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो खालाम। नायग्रोना लासाव माबायदि बुख्रुबलायदों नाय। आंनि बायदिबाथ' मोजां जायासै बेफोरबायदि बुदलायनाया। नायग्रो गरम बिफद लोगोफोर, गरम बिफद। बिफदा जाहैबाय नैबे भिडिअआव नुनाय अर जोंखि जोंबाय थानाया जाहैबाय जोंनि बिसमुरिनि साहा एसे बिसमुरि ओनसोलाव थानाय बासबारि, थारमाने नैबे ओइथिमालिगाव नि माखासे रायजो राजाफ्रा ज' लोगो नांनानै मुंदांखा नैबे जोंनि जांख्रिथायनि थैसाम 2 ना, जांख्रिथायनि थैसामखौ लाबोनो होननानै दोलै नोगोरै गोसो खुसियै लाबोबाय। सिनेमाया ससे थांबायमोन नालाय साउन्ड सिस्टेमा मोजां मिलायैयाव रायजो राजानि रागा मोजांथ' खोनानो नांगोन, गैयाब्लाबो मिनिमाम 10,000सो मानसिफोर दंमोन आरो। 6-7 हाजारा फुरा पाक्का 100 थाखा टिकेट दामै दिन्थिफुंनो खायदा खालामदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, साउन्ड सिस्टेमा मोजां मिलायाखिसै, रायजो राजाया मोजां खोनायाखिसै। गोसो होदोंमोन सिगाङावबो जाबायदि जाबोदोंमोन मोजांमोन होननानै, मोजांखा जागोन होननानै नायनो फैलायदोंमोन बयबो लैहोर। दा नाथाय नैबे बुस्थुआ मिलायैयाव रायजो राजाया बिराद रागा जोंनानै दा हथात जाथारासैबा, देखायनाया जुदि मोजां जायाखिसैब्ला रागायाथ' जोंखागोन। ओरैनोब्लाबो गेजेन जानानै थाखाखानांसिगोन। लाबोगिरिफोरा 10-12 जनजोंसो लोगो जानानै लाबोयो नङा होमबा लोगोफोर। जेन'बा बिदिनो कयेकजनखौ लोगो लायलायनानै उमुक गानखौ लायनांगौ होनलायलायनानै नङा होमबा लोगोफोर। दा बिदि लाबोनानै
बाहाय नै 6-7 हाजार जन मानसिनि खोमायाव साउन्डखौ क्लियार खालामनानै होनो हायैयाव रागा जोंबाय बे रागानि गेजेरावनो दिनै गासिबो स्टेज टुरिंनि बे जि आरो माखासे मेचिन प्लास्टिक गासिबो बिसिजोब्बाय सिफायजोब्बाय सियार मेचिन गासिबो नायगिरिफ्रा बक्स टक्स गासिबो सिफायजोब्बाय मानो क्लियार होनो हायैयाव रागा जोंबाय आरो दा रिटार्न नांगौ होननानै बुंगासिनो दं अटार रिटार्न होनो हाबफिनगोन ना हाबफिनला मानोना नायगिरि बिथांमोनहा दाय मावबायना जुदि रिटार्न नांगौबा नैबेबायदि बुस्थुफोरखौ नोंसोर इनाय अथासार खालामनो मोनामोन बा नैबिदि बक्स टक्स माइक टाइकखौ बुख्रुबनो मोनामोन बिदि जादों आरो लोगोफोर ना नैबिदि बुस्थुफोरखौ बुफायनो मोनामोन दाथ' बिराद 1.5-2 लाखनिसोआ खहा जाबाय जों मा राहायै नोंसोरनाव हरफिननो हागोन ओरै जादों आरो नै माइकबो बुख्रुबबाय नै दाब्ले जाजोब्बाय दा रिटार्न नागिरदों दाबो दङ नै लोब मानसिफ्रा रिटार्न नांगौ कमिटिनि मानसि नागिरदों कमिटिनि मानसिफ्रा बे समाव गैया माने एसे दोरोदथ'बाय माने बाहाय 10-12 जनजों लोगो लानानै लाबोनायथ' बाहाय नों बे एखेबारे 6-7 हाजार जन गाहाम मानसिनि रागायावलाय बहा देरहानो हानो बिसोरलाय नङा होमबा लोगोफोर दा एरायनानै थानांगौबो जायो माने बिमा गोबांनि फिसा सोरबायदियाबा माबायदि बुजिनो हाया दा थिग बेबायदिनो सेस सम्पन्न साउ अके नोंथांमोना नुखाबाय बुदलाय फुदलायखौ माबायदि बर'जों बर' बुख्रुबलायदों माबालायदों एसेबो अननाय गैया आरोना माने एसेबो अननाय गैया बर'फोरा मा जाबावगोन लाइफआनो गोसोम एकदम ब्लेक डेसो जालांबाय आरोना दा सोरबा बुंनो हागौ बे लिंसार आरो सुखबिरनि थामनेला मानो थागोन होननानै थामनेला थागोन बिसोरनि मानो होनबा फिल्मा बिसोरनिसो नालाय जांख्रिथायनि थैसामाव लिंसार एक्टर दोङो ओमफ्राय सुखबिर दोङो फुजि गोबां आर्टिस्ट दोङो पुरुना ओल्ड माबा दोङो आरोना क्रिएटर दोङो एक्टर दोङो सिंगार दोङो आर्टिस्ट दोङो दा बेनिखायनो बिसोरनि थामनेलखौ होनाय जादों जांख्रिथायनि थैसाम 2 दा जोंनिथिंबो देखायगोन जांख्रिथायनि थैसाम 2खौ दुर्गा फुजायावहाय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दोङो जाहाथे बेफोरबायदि जाया जाथों जोङो बेखौनो खावलायो नङाबा गोबां लासिसिं जागोन बर'फोरा बेफोरबायदि नांलाय खमलायदों जाया मोनसे सिनेमा देखायनो समायाव बा मोनसे सिनेमा बानायनो समायाव गोबां खरसा जायो दा बे खरसाखौबो थिखांफिननो गोनां जायो मानसिया उदै दोङो नालाय रावबो ओरैनो फिल्म बानाया रावबो ओरैनो भिडिअ बानाया मानसिया जानो थाखाय बा उदै थाइसेखौ फिसिनो थाखायसो मानसिया खामानि मावो नङा होनब्ला लोगोफोर दा बेनिखायनो बुलाय खुलायजों जाया बर' फिसाफोर गासिबो मोजाङै खामानिखौ मावलांबाय था बा साक्सेस जालांबाय था बुलाय खुलायजों जाया मिलायलायनांगौ एसे बुजा बुजि जालायलायनांगौ दै बेफोरबायदिबा जानाय नङा दे अब्ला भिडिअ बेखिनिसै सान्दुं गोसाथारलै मा बुंबावगोन ना थान्दा बोथोर मोनफैबायानो र' दे होमबा